Nam tu bidu kena. Ambai, nara tabuga jatuh nokhalai mana karon tu ibat biang thana ni bagai. जों दिनै 27 तारिख बुबाग्रा 28 तारिखनि सिम जे हांगार स्ट्राइक खैनाय जों बन लगेरनानै बाय जों दिनै 27 तारिखना जों इरने आरनाय जिन लगे जिनै युर सतुंगो सामनने गार मानिपुरनि फैनाय सेरेंटानि मयना माने जों प्राय 30-40 जन जों दिनै थांबाय एडभान्स थांबाय जों बुबाग्रानि लगे खना हांगार स्ट्राइक आचरनायनि बागै जों दाव थांनाय सिनायदों Besar Jonathan. जों प्राय 40 जन रावनाय टोटल सामनो सेलेंटा मानिपुर मयना मासिने 49 नि 49 कन्स्टिट्यूशन मिले जों प्राय 40 जन राव हायमनाय ठीक আছে हामबाय Last ni je coba strike ni, anggar strike, orang bisa loget